खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं उपमारानि दैमारी। दिनैनि गाहाय रादाबाव दं। बिहार बिसायख'थि रिजाल्टनि उनावसो बिटिसि बिसायख'थिनि अक्ट'खौ थि खालामगोन। इउबिपिअनि सुबुं गौमायाव एमपि बिश्वजित दैमारी। बिजनी फस्लाबारियाव बिपिएफनि सुबुं गौमा। हाग्रामानि थाखाय गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव दालि रुगासिनो बुंदों बिआर फेरेंगा। रबीन्द्र मोसाहारिनि अजद सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिया गारना खारग्रा दैदेनगिरि। दिनैनिफ्राय सामब्रामनि बेसेना सेरसेयाव 50 रां जाबाय। आसाम नाङै डक्टर भुपेन हाजरिकानि 9थि थैनाय सान फालिदों। दानिया आबुं रादाब। दिन्दां जानानै थानाय बिटिसि बिसायख'थिनि अक्ट'खौ बिहार बिधान सभा बिसायख'थिनि रिजाल्ट फोसावनायनि उनावसो थि खालामनो हागौ। बेनि इसाराखौ आसाम रायजोआरि बिसायख'थि आय'गनिफ्राय मोननो हादों। मख'नो गोनांदि बिहार बिसायख'थिनि रिजाल्टखौ फैगौ 10 नबेम्बर खालि फोसावनाय जागोन। बेनिखायनो 10 नबेम्बरनि उनावसो बिटिसि बिसायख'थिनि अक्ट'खौ बिसायख'थि आय'गआ थि खालामनो हागौ। ओरैहाय बिटिसि बिसायख'थिखौ 15 दिसेम्बरनि गेजेरावनो खुंनो थाखाय आसाम सोरखारा आसाम रायजोआरि बिसायख'थि आय'गखौ बिथोन होदों। आसाम सोरखारनि बे बिथोन बायदियैनो रायजोआरि बिसायख'थि आय'गआ आथिखालनि कर'ना भाइरासनि थासारि आरो बेनि प्रट'कलफोरनि सायाव नायबिजिरगासिनो दं होननानै मिथिनो हादों। बेखौबो मख'नो नांगोन दि बिटिसि बिसायख'थिनि अक्ट'खौ दासिमबो थि खालामनाय जायाखैब्लाबो बिटिआरनि सिङाव थानाय मोनब्रैबो जिल्लानि जिल्ला बेंगिरि आरो महकुमा बेंगिरिफोरखौ बिटिसि बिसायख'थिनि थियारि खालामनो आरो कर'ना भाइरासनि थासारिखौ नायनानै भट थुग्रा मिरुफोरखौ थियारि खालामनो थाखायबो बिसायख'थि आय'गनिफ्राय बिथोन हगारनाय जाबाय। मोनसे सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला बिसायख'थि आय'गआ बिटिसि बिसायख'थि खुंनायनि सप्तानै सिगांल' अक्ट'खौ फोसावगोन। मानोना बिजाथिलाइ गथायनायनि नायबिजिरनाय आजावनाय आरो आजावजायैफोरा सिगाङावनो जानानै थांखाबाय। मख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थिखौ थांनाय 4 एप्रिल खालिनो खुंनो थि खालामनाय जादोंमोन। नाथाय बिजाथिलाइ गथायनायनि हाबाफारिया गासैबो जोबलांनायनि उनावनो गिख्रंथाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनाय आरो अलखद थासारिनि थाखाय फावसायनो गोनां जायो। मरिगाव जिल्ला इउबिपिअनि बानजायनायाव दिनै लाहरी घाटनि गेरुवायाव मोनसे गेदेर सुबुं गौमा हाबाफारि लानाय जायो। बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बागै रायजो राजाफोरजों सावरायनाय आरो फोसावलायनायनि थाखाय बे सुबुं गौमाखौ बानजायनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला इउबिपिअनि बे सुबुं गौमायाव बिपिएफनि मावफुं आफादगिरि आरो रायजो सभानि एमपि बिश्वजित दैमारीया बाहागो लायो आरो रायजो राजाफोरनो बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बागै गेबें फोरमायथिनानै होयो। बे हाबाफारिनि उनाव बिश्वजित दैमारीया खौरांगिरिनि सोंथियाव बुंदों दि फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बिजेपिआबो हारसिङैनो बिजाथि थिखांदों आरो बिसायख'थि गेलेनो सिगांदों। बेनिखायनो बिपिएफ आरो बिजेपिनि सोमोन्दोआ इयुनाव मा जागोन बेयो बिटिसि बिसायख'थिनि सायावसो सोनारगोन। बबेखानि मरिगाव जिल्ला इउबिपिअनि बानजायनायाव सुबुं गौमा इउबिपिअनि गोबांसा दैदेनगिरि आरो ओनसोलनि मेलेमजिबि रायजो राजाफोरजों लोगोसे सोनाब बेंगलनि एमएलए विल्सन सुमफ्रामारियाबो बाहागो लाफैयो। बिटिसि बिसायख'थिनि अक्ट'खौ दासिमबो फोसावनाय जायाखैब्लाबो राजखान्थि दोलोफोरा गावबागाव थाखोआव बिसायख'थिनि फोसावदिंनाय हाबाफारिफोरखौ लागासिनो दं। बिपिएफ दोलोनि बिसायख'थि फोसावदिंनायनि मोनसे हाबाफारि बादियै दिनै चिरां जिल्लानि सुबाइजार बियाबनि बेन्दोङाव थानाय फस्लाबारियाव बिपिएफ दोलोनि मोनसे सुबुं गौमा बानजायनाय जायो। बे सुबुं गौमायाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों बिटिसिनि बारग' गाहाय आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारी, आसामनि मन्त्रि चन्दन ब्रह्म, बिजनीनि एमएलए कमल सिंह नार्जारी, सुबाइजार बियाबनि बिपिएफ दोलोनि बिजाथि प्रभात बसुमतारी, असमिया सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर बिपुल राभा, दोलोनि गोबांसा दैदेनगिरि सोद्रोमाफोर आरो ओनसोलनि 5,000 सो रायजो राजाफोरा। बबेखानि फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआनो देरहानानै फिन सोरखार दागोन होननानै सुबाइजार गौमा मेलाव हाग्रामा महिलारीया बुंदों आरो बिपिएफ दोलोआ फिन खुंथायाव फैयोब्ला दासिमबो हानि जेंनाजों भुगिनांनाय आरो हानि पाट्टा मोनै रायजो राजाफोरनो हानि पाट्टा होगोन होननानै रादाय होयो।
बिजेपिआ दिनै हाग्रामा महिलारिखौ जोगारबाय। हाग्रामा महिलारिनि सायाव सिबिआइ नायबिजिरनो थांगासिनो दं। माने गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेराव हाग्रामा महिलारिनि थाखाय दालि रुगासिनो दं। हाग्रामाया जेलाव थांगासिनो, नाथाय हाग्रामाया गावखौ बासायनो थाखाय रोजा रोजा रायजो राजाफोरखौ बुरखायगासिनो। बे बाथ्राखौ बुंदों चिरां दुवार बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि रनजित बसुमतारी एबा बि.आर. फेरेंगाया। बिटिआरआव सोलायनाय गुबुन गुबुन हारि हारिसानि गेजेराव समान जौगानाय आरो समान मोनथायनि थाखाय इउपिपिएल दोलोनि हानजा सुरनायनि जोबथा साननि हाबाफारि बादियै बि.आर. फेरेंगाया गावनि बियाबनि सिङावनो मोनसे हानजा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बुंदों दि गोलाव सम बिपिएफनि खुंथाया साहा ओनसोलाव जेबो रोखोमनि जौगाखांआरि खामानिफोर मावाखै। हाग्रामाया गोहो दंब्ला 14 नं चिरां दुवार बियाबाव बबे बबे बिथांखिखौ बिटिसिनि थफ्लानिफ्राय मावखो बेखौ दिन्थिना होदों होननानैबो फेरेंगाया चेलेन्ज खालामदों। बेजों लोगोसेनो बे खेबाव इउपिपिएल दोलोआनो बिटिसिआव सोरखार दागोन होननानै फेरेंगाया दाबि खालामदों आरो इउपिपिएलनि सोरखार फैनाय लोगो लोगो हिमालय हाजोनि आफांनिफ्रायनो खोलाहा बुरलुंबुथुर दैमासिम जौगाखांनायनि खामानि मावनो थांखि लादों होननानैबो खोथा होदों। आगु एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिया बड'लेण्ड सोमावसारनायखौ गारना खारग्रा सासे दैदेनगिरि। सानसुमाया बनजार सावना बनजारखौ खोमोरफिनना खारग्रा सुबुं। बिटिसि गोरोबथानि समाव सानसुमाया दिल्लीनि मोनसे गोथैसालियाव थाखुमादोंमोन। बे गोख्रों अजदखौ होदों इउपिपिएलनि दैदेनगिरि रबिन्द्र मुसाहारिया। मख'नो नांगोनदि उदालगुरि जिल्लानि बेन्दोंआव थानाय खैराबारि बियाबनि सिङाव इउपिपिएल दोलोनि मोनसे फोसावदिंनाय मेलाव बाहागो लानानै रबिन्द्र मुसाहारिया सानसुमा खुंगुर, दावराव देख्रेब आरो अनजालि दैमारिखौ गोख्रों रावजों सावरायदों। रबिन्द्र मुसाहारिया दावराव देख्रेब नार्जारिखौ सासे दंफां सिखाव होननानै गोख्रों अजद होदों। बबेखानि राजखान्थिखौ लानानै बुंलायलायोब्ला दावराव देख्रेब नार्जारिया क'क्राझार जिल्लानि गासैबो साल दंफांफोरखौ फानखुमा जोबदों होननानै रबिन्द्र मुसाहारिया बुंदों। रबिन्द्र मुसाहारिया बुंबावदों दि सानसुमाया बड'फानि आगदा आखाइमोन। दावराव देख्रेब नार्जारिया बड'फानि समनि ट्रेजारारमोन। नाथाय बड'फाया थैनायनि उनाव बिथांमोना बड'फानि सोमावसारनाय आरो सान्थौखौ हमथानानै लाखिनो हायाखै। ओरैहाय अनजालि दैमारिया सासे पलिटिकेल मटिभेटेड आइजो। बिथाङा मैयासो बिपिएफखौ सोंखारिनानै दिनै बिपिएफनि वेल गार्ल जाहैबाय। बिथांनि बुंनाय बादि जों खामानि मावनो हाया होननानैबो रबिन्द्र मुसाहारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। दिनैनिफ्राय सामब्रामनि बेसेना खमायबाय। दिनैनिफ्राय 50 राङाव सेरसे सामब्राम मोनसिगोन। मख'नो गोनांदि आसाम नाङै मुवा बेसादनि बेसेन बांग्लाबनायखौ लानानै रायजो नाङै जगायग्रा बिफाननि हेंथायै खुद्रिनाय आरो दान्थे बिथान्थे सोलिगासिनो थानाय समावनो बुधबारखालि बेलासियाव गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ जगायग्रा बिफाननि मावख'गिरिफोरजों लोगोसे मोनसे गोनांथार मेल जथुमनाय जायो। बे मेलाव मुवा बेसादनि बेसेन बांनायनि सायाव गुवारै सावरायो आरो सामब्रामनि बेसेनखौ थि खालामनाय जायो। गिबि मन्थ्रि दैदेननाय जथुमाव बिथांखि लानाय बादिब्ला दिनैनिफ्राय रायजो नाङै सामब्रामनि बेसेनखौ सेरसेयाव 50 रां थि खालामनाय जायो। मख'नो गोनांदि खोला भारतआव गिख्रंथाव दैबाना जानायनि उननिफ्रायनो आसामावबो सामब्रामनि बेसेना बांग्लाबदोंमोन आरो सामब्रामनि बेसेना सेरसेयाव 80 निफ्राय 100 रांसिम दावखोदोंमोन। दिनै 5 नबेम्बर असमिया सुबुंफोरनि गोसो गोरबोआव हाबनानै थानाय देंखोगिरि, दिथागिरि आरो थुनलाइगिरि भारत रत्न सुधाकान्त डक्टर भुपेन हाजरिकानि 9थि थैनाय सान। भारत रत्न डक्टर भुपेन हाजरिकानि 9थि थैनाय सानाव बिथांखौ दिनै आसाम नाङैनो गोसोखांदों आरो रायजोनि खना खनला बायदि बायदि हाबाफारि बानजायनानै बिथांनि जिउमानि थाखाय बिबार बावदों। मख'नो गोनांदि गुवाहाटी नोगोरमानि जालुकबारियाव थानाय सुधाकान्त डक्टर भुपेन हाजरिकानि मांखरसालियाव दिनै आसाम सोरखारनि हारिमु बिफाननि बानजायनायाव बिथां गेदेमानि 9थि थैनाय सानखौ मिरुआरियै फालिनाय जादों। दिनैनि बे हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल, हारिमु बिफाननि मन्थ्रि नब कुमार दले, गुवाहाटीनि एमपि कुइन उजामोन बाहागो लायो। बेनि सिगां फुंनि समावनो जालुकबारियाव थानाय सुधाकान्तनि मांखरसालिनि मुसुखायाव थांनानै आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि रिपुन बरा, आसामाव हाबफैनाय कंग्रेस दैदेनगिरि जितेन्द्र सिंह, एमपि गौरब गगৈ आरो गोबांसा कंग्रेस दैदेनगिरिफोरा थांनानै बिबार बावहैदों होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि बिजनी नोगोरनि आलासि जिरायसालि नमायावबो दिनै सुधाकान्तनि 9थि थैनाय सानखौ गाजा गोमजायै फालिदों आरो आलासि जिरायसालि नमानि सिथ्लायाव गोदानै बानजायनाय बिथां गेदेमानि मुसुखाखौ बेखेवजेनदों।
दानिया बोथोरनि खौरां गाबोन शुक्रबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन शुक्रबार 6 नभेम्बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनाय, सानदुं दुंनाय आरो अखा हानायनि जाथावना दं। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरखौ फारियै खोन्थालांनो लानाय जाबाय। क'क्राझार जिल्ला गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला गाबोन उदालगुरि जिल्लायावबो बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।